खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौ बडो जब निउसआव बरायबाय। लोगोफोर, जोंहा BSF निफ्राय रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों। बर्डार सिकिउरिटि पस्टनिफ्राय जोंहा साख्रि ओंखारना फैदों। जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जानाय एबा 10th क्लासखौ बिथांमोना पास जानो हाबायबा बिथांमोना बे बर्डार सिकिउरिटि पस्ट साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। मेट्रिक पास जानायनिफ्राय हायार सेकेन्डारि पास जानायसिम एबा आन्डार ग्रेजुवेट फरायबाय थानाय बिथांमोनाबो बे बर्डार सिकिउरिटि पस्ट साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। आं दायो बे बर्डार सिकिउरिटि पस्ट BSF नि अफिसियेल वेबसाइटआव दङ। आं नोंथांमोननो दायो बे रिक्रुटमेन्टनि नटिसखौ खोन्थानो सानदों एबा नोंथांमोननो आं नटिफिकेसनखौ खोन्थानो सानदों। आं बे अफिसियेल वेबसाइटआव फैनानै नोंथांमोना बे नुगोन। नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव फैनानै नायफैनो हागोन। आं बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोननि थाखाय बे रिक्रुटमेन्ट दङ, जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जानाय बिथांमोननि थाखाय। जोंहा गासै बेहाय नै दङ 64टा दङ लोगोफोर टटेल पस्टआ। जा पस्टनि नाम दङनो, पस्टनि नामा जाबाय ASI, ड्राफ्टसमेन HC, प्लाम्बार HC, कारपेन्टर, मेसन CT, सुवेरमेन CT, जेनेरेटर मेकानिक CT, लाइनमेन CT, जेनेरेटर अपारेटर। बे जाबाय माखासे पस्टनि नामा लोगोफोर। बेनिफ्राय जोंहा लोगोफोर बे एडभार्टाइजमेन्ट ओंखारना फैदोंमोन 29 सेप्तेम्बरावबो। 29 सेप्तेम्बरनिफ्राय मा होनदों, जोंना अनलाइन एप्लाइ सोलिबाय थादोंमोन। नाथायबा जोंहा लास्ट डेटआ 28 अक्ट'बराव जोबगोन नालाय, जों दायो एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय बेहाय टटेल भेकेन्सिया जोंहा मेनसन खालामनाय दंखायो। गासै जोंहा 64 जन मानसिखौ जोंहा बे एप्लाइ अनलाइनाव लागोननो एबा साख्रियाव होगोननो 64 जनखौ। आं बिनि गासैबो माखासे डिटेल्सखौ नायबावनो थाखाय आंनि बे बिआव थुना होनोसै। नोंथांमोनाबो बिदि थुना होबानो जाबाय जुदि नोंथांमोना बे अफिसियेल एडभार्टाइजमेन्टखौ नायफैयोबा। बेहाय आरो माखासे डिटेल्स होनाय दङ, नोंथांमोना नायनो हागोन। जेरै रिक्रुटमेन्ट ग्रुप C पस्ट, बे एडभार्टाइजमेन्ट नाम्बार होनाय दं। बिथिं माखासे आं दहाय होनाय पस्टनि नामफ्रा बिथिं दंजोबो। बेनिफ्राय जोंहा एग्जामा लोगोफोर नाम्बार अफ फेज, जा एग्जामा मोननै प्रसेसै जागोन होनदों। बेहाय जेरै फार्स्ट फेजआव जोंहा रिटेन एग्जाम जागोन, बिनि उनाव सेकेन्ड फेजआव डकुमेन्टेसन एबा PST, फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट एबा फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट आरो मेडिकेल एग्जामिनेसन लानाय जागोन। फार्स्ट फेजआव जोंहा रिटेन एग्जाम जाग्रोगोन, बिनि उनाव सेकेन्ड फेजआव फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट ओमफ्राय मेडिकेल एग्जामिनेसन जागोन होनना बे बुंदों लोगोफोर। नोंथांमोना बेहाय आरो नटिफिकेसनखौ नायनोबा, नोंथांमोना बे एस रिलिजनखौ नायनोबा, नोंथांमोना बेहाय PDF, बे एस रिलिजन PDF नोंथांमोना बेहाय थुनानै डाउनलड खालामनानै नायनो हागोन। बेहाय आरो मेनसन खालामदों, जेनेबा केटेगरि वाइज रानदों। जेरै जोंहा टटेल पस्टआथ' 64टा दङ, नाथायबा बे 64टा पस्टखौ जोंहा जेनेरेल OBC, ST SC बिथांमोननि थाखाय रानदों। जेरै नैबेहाय होनाय दं ASI ड्राफ्टसमेन अनलि टेकनिकेलनि थाखाय जोंहा गासै टटेल पस्टआ दङनो बेहाय 25 होनदों आरो सासेल'सो नैबे एसदो, नैबे जाबाय टटेल पस्टआ। बे ASI ड्राफ्टसमेननि थाखाय सासेल' टटेल पस्ट दङ। ओमफ्राय आनरिजार्भनि थाखायल' ST SC OBC बिथांमोननि थाखाय गैया। नैबे ओमफ्राय HC प्लाम्बारनि थाखाय अनलि टेकनिकेल। बेहाय हौवासा हिन्जावसा गासिबो एप्लाइ खालामनो हागोन। मेट्रिक जानो नांगोन, बेजों लोगोसे ITI थानो नांगोन। बेहाय एजआबो जानो नांगोन 18 बोसोर जानायनिफ्राय 25 बोसोरनि सिङाव थानाय एप्लाइ खालामनो हागोन। टटेल पस्टआ जोंहा सासेल' दं, आन्डार रिजार्भफोरनि थाखायल'। ओमफ्राय नैबे होनदों HC कारपेन्टार मेसन, बिनि थाखाय अनलि टेकनिकेल। बेहाय हौवासा सानैबो एप्लाइ खालामनो हागोन। मेट्रिक जानांगोन, बेजों लोगोसे ITI थानो नांगोन। बैसोआ सेम टु सेमानो। गासै टटेल पस्टआ 3 दङ, आनरिजार्भफोरनि थाखायल'। नैबेहाय ओमफ्राय दङ 4 नाम्बाराव CT जेनेरेटर मेकानिक अनलि टेकनिकेल होदों। हौवासा हिन्जावसा एप्लाइ खालामनो हागोन। मेट्रिकजों लोगोसे ITI नांगोन। बैसोआबो सेम टु सेमानो, 18 बोसोर जानायनिफ्राय 25 बोसोरनि सिङाव थानाय एप्लाइ खालामनो हागोन। बिनिफ्राय जोंहा बे टटेल पस्टआ होनाय दङ नै 28। गासै जोंहा बे CT जेनेरेटर मेकानिकनि थाखाय जोंहा गासै टटेल पस्टआ दङनो 28 जन। बिनिफ्राय बेहाय आन्डार रिजार्भनि थाखाय दङ, आनरिजार्भनि थाखाय 12 जन दङ। EWS नि थाखाय 2 दङ, OBC नि थाखाय 8, SC नि थाखाय 4, ओमफ्राय ST केन्डिडेटफोरनि थाखाय मा होनदों, जोंनि बर'फोरनि थाखाय आरो जेनेबा बर'फ्रा ST नालाय, ST जायो नालाय, ST फोरनि थाखाय दङ 2 दङ जोंहा गासै टटेल पस्टआ बेहाय। नैबे CT जेनेरेटर साख्रिनि थाखाय। ओमफ्राय नैबे 5 नाम्बाराव CT लाइनमेन, बिनि थाखाय अनलि टेकनिकेल। बेजों लोगोसे बे होनदों हौवासा हिन्जावसा सानैबो एप्लाइ खालामनो हागोन। मेट्रिक जानो नांगोन, लोगोसे बेजों लोगोसे ITI थानो नांगोननो। बैसोआ सेम टु सेमानो। गासै टटेल पस्टआ 11 जन दङ। आनरिजार्भनि थाखाय 6 जन, EWS नि थाखाय 1 दङ, OBC नि थाखाय 3, SC नि थाखाय 1, ST फोरनि थाखाय गैया होनदों बेहाय। ओमफ्राय नैबे CT अपारेटर जेनेरेटर अपारेटरनि थाखाय अनलि टेकनिकेल बर्ड, हौवासा हिन्जावसा एप्लाइ खालामनो हागोन। मेट्रिकजों लोगोसे बेहाय नांगोननो ITI थानाय जानांगोननो। बेजों लोगोसे बे बैसोआबो मेनसन खालामनाय दंखायो। नोंथांमोना सोरनाबाबो ITI दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। मेट्रिक जानांगोन, बेजों लोगोसे नोंथांमोननियाव ITI थानांगोन, अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन।
आनरिजार्भनि थाखाय 7 दङ, EWS नि थाखाय 1, OBC नि थाखाय 7, SC नि थाखाय 7, ओमफ्राय ST फोरनि थाखाय 1 दङ। नोंथांमोना सोरबाफोर मेट्रिक लानानै जुदि ITI लादोंबा अब्ला नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन, जेरै नैबेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। जेनेरेटर मेकानिक बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन, मेट्रिकजों लोगोसे ITI नांगोन। बिनिफ्राय नैबे सिटी जेनेरेटर अपारेटर बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेहायबो सेम टु सेमानो मेट्रिकजों लोगोसे नोंथांमोना नांगोननो ITI थानाय जानांगोन, मेट्रिकजों लोगोसे ITI थानांगोन एप्लाइ खालामनो थाखाय। ओमफ्राय बैसोआ नोंथांमोना 18 बोसोरनिफ्राय 25 बोसोरनि सिङाव थानाय हौवासा हिन्जावसा गासिबो एप्लाइ खालामनो हागोननो। नैबेनि थाखायबो सेम टु सेमानो सिटी सवारमेन अनलि टेकनिकेल, बेनि थाखायबो हौवासा हिन्जावसा सानैबो एप्लाइ खालामनो हायो, मेट्रिकल' जानांगोन, मेट्रिक जाबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेनोमोन लोगोफोर, नोंथांमोना गासिबो डिटेल्सै खोन्थाजोब्बाय BSFनिफ्राय फैनाय रिक्रुटमेन्टनि थाखाय जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जाना दङ। बेजों लोगोसे मेट्रिकजों लोगोसे नोंथांमोननियाव जुदि ITI दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। गासै जा टटेल पस्टआ दङ 64 जन। जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा नैबे एप्लाइ अनलाइन थुना होबानो जाबाय। नोंथांमोना बे एप्लाइ अनलाइन थुबाय, बेनि उनाव नोंथांमोना बे साइन आपआव थुग्रोनांगोन। नोंथांमोना जेनेबा सिगाङावथ' लगइन ID थाया नालाय, बेनिखायनो नोंथांमोना साइन आपआव थांनानै नोंथांमोना बे साइन आप खालामग्रोबानो जाबाय सिगाङावनो। बिनि उनाव नोंथांमोना लगइन खालामनानै एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय। जुदि नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो रोङाखैबा एबा प्रब्लेम मोनगोन बायदिबा नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय, आं नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनानै दिन्थिगोन। आं नोंथांमोननो गोख्रैनो भिडिअखौ आपल'ड खालामगोन, स्टेप बाय स्टेप एप्लाइ अनलाइन खालामगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होलायबानो जाबाय आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायना लाबानो जाबाय। नोंथांमोना बे BSFनि सिकिउरिटि, बे बर्डार सिकिउरिटि पस्टनिफ्राय फैनाय साख्रिनि एप्लाइ अनलाइनखौ नोंथांमोना स्टेप बाय स्टेप मोननो हागोन। बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। गोजोन्थों लोगोफोर।